लोगो नोंथांमोन आं नोंथांमोनखौ साबायखर बावदों दिनै बे आंनि लन्च प्रग्रामाव नोंथांमोना फैनानै आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय बे मोनसे हाबाफारिखौ लानो हानानै बे मोनसे स्टेजाव सफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला फेक्ट्रि मोनसे सेटआप खालामनाया दिनै साननानै गाबोन जानाय बाथ्रा नङा बेयाव फिजिकेल इनभल्भमेन्ट थायो गोबां खस्थ' थायो बेजोंनो लोगोसे फाइनान्सियेलनि खोथा दङ जोबोद नारा नाथा नाजानायनि गेजेरजों बे फेक्ट्रिखौ आं सेटआप खालामबाय जों बायदि उन्दै बा मिडल क्लासनि मानसिनि थाखाय एथ' गोरलै नङा अब्लाबो इसोरनि हेफाजाब आरो गोबां मानसिफोरनि हेफाजाबाव आं बे फेक्ट्रिखौ सेटआप खालामनो हाबाय आरो दिनै बे फेक्ट्रिनि प्रडाक्टखौ सेथिबारनि थाखाय आङो मार्केटाव हगारनो लन्च खालामनो हाबाय बेनिखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बबे जायगायाव लन्च खालामदों बे जायगाया जाबाय जोंहा उदालगुरि टाउन बे टाउनावनो आङो लन्च खालामदों गिबि खेबनि थाखाय बेनिफ्रायनो माल साप्लाय हरदों दासिम जों सानै मानसिनो हरबाय दिनै बेनि उनाव जों उनाव आसा खालामदों गोबां मानसिफ्रा मोनथियाखै गोबां मानसिफ्रा नोंथांमोननि जुगेदि मोनथिनानै जोंखौ कन्टेक्ट खालामगोन आरो जोंनिफ्राय जिनिसखौ लांगोन होननानै आसा खालामदों इन्डास्ट्रिनि लकेसनखौ बुंगोन नामा बबेयाव इन्डास्ट्रिनि लकेसना जोंहा हरिसिंगा सस्तापारा आरो बेनि सिङाव बेलगुरि होननाय दाबसे गामि बे गामियावनो दङ फेक्ट्रिया दाग्राया साबेसे दं जोंहा मेसिना जोंहा 6टा दङ 6टा हाल दङ बेनिफ्राय मावग्रा हिसाबै जोंनो 12 जन नांगौ दा जों नोंथांमोननि हुजुगावनो आं बे बाथ्राखौबो फोरमायनोसो सानबाय जोंहा दासिम आं दायो गांथाम जि मोनथाम डिजाइननि मोनसे जाबाय बिदन मोनसे जाबाय साइडआव आगर आरो मोनसेखौ आनारकुलि होननानै बुङो बे आनारकुलि सोदोबफोरा आसलते आं बेखौ बुंहानोसै एसे गोलाव जागोनबाबो जोंनि सोदोब नङा बर'नि सोदोब नङा खिन्थु दायो बे सोदोबफोरा जोंखौ डमिनेट खालामनो हमदों जाहोना जाबाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि दख'नाफोरखौ बानायनो बहुद हमबाय जोंनि मानसिनि गेजेराव दा फेक्ट्रि गैया दा आनारकुलि होननानैथ' जों बाहायफेराखै दा बे आनारकुलियानो सोलियो ओंखाय आंबो दिनै आनारकुलिखौनो बुंथ'नोसै बिनि नाम आलदा उनफोराव बाहायनो हायोब्ला बेखौ नोजोर होनाय जागोन दा जायखिजाया जादोला बे मोनथाम हाला सोलिदों साथाम दाग्रा बेनिफ्राय बे खुन्दुं थुनग्रा बायदिसिनाजों लोगोसे जोंहा 6-7 जनसो मानसि दायो उइथ मेनेजार दङ जोंनो टटेल 12 to 14 12निफ्राय 14 जनसो जोंनो वार्कार्सफोर नांगौ जायो दा बेखायनो नोंथांमोननि जुगिदिनो सुजुगाव आं बुंखानोसो सानबाय सोरबाफोर खामानि मावनो गोसो दङब्ला नोंथांमोना आंखौ एप्रच खालामनो हागोन जों गाज्रि सेलारि होआखै जोङो बबेबा मोनसे प्राइभेट स्कुलाव मावनायनिख्रुइ 1000 बाबो बारा जोंनि सेलारिया आं गोबांखौ बुंला आं बेसांखौल' बुंनानै दोनबाय आरो मोनसे प्राइभेट स्कुलाव माब्लाबा आं डिग्रेड खालामाखै प्राइभेट स्कुलखौ खोथाया बुंनायनि जाहोना जाबाय जों एथ' खम सेलारि होआखै सोलिनो हानाय सेलारि होनानै जोङो मानसिफोरखौ लाखिदों बेनिखायनो सोरबा मावनो गोसो गुदुंब्ला मावफैनो हागोन आरो जोंनि खामानिया एसेबां खस्थ' बिदिबो नंद्राया नोंथांमोना नायफैनानै जोंजों जइन जानो हागोन गोबां साबायखर नोंथाङा जि सोंथिखौ सोंदों आं मोजां मोनदों जोंहा जि गुबुन रायजोनिफ्राय फैनाय दख'ना बा जोंनि गानग्रा जोमग्रा आइजोफोरनि बेनि सायाव मा बुङो होनना सोंदों दा खोथाया जाहैबाय दा जोंना दहाय जोंनि आलासिया बुंलांनाय बायदि जोंहा आदब खायदाया एखे नङा दा गोदो जोङो जथरजों सानानै जों बानायोमोन आखाइजों दायोमोन बे जों दाजेननाय बेनि उनाव बिनि आपग्रेडा एसे सोरबा मेसिन बाहायबाय खिन्थु खोथाया जाहैबाय आं साननाया मेसिनानो जा आखायानो जा जोंनि जिथु ट्रेडिसनेल बेरखांनांगौ बे बेरखांनांगौ जिनिसा थानो नांगौ जोंथ' आखाइजों दानांगौ जुग जुग जोङो आखाइजोंनो दाबाय थागोन बे नङा हमना ला दा गुजरातफोर बायदियाव सिगाङाव पावारलुम बाहायोमोन जोंनि गस्ला लंपेन्ट बा माबा माबि ड्रेस बानायनो थाखाय दायो बिसोरो पावारलुमनिफ्राय रेपियारनिफ्राय बिसोरो दायो एयार जेट वाटार जेट बेबायदि फैबाय
बिसोर मोनसे स्टेजावनो थायाखैमोन बिसोरबो आखाइनिफ्राय फैयै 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 दिनै बिसोर एयार जेट वाटार जेटआव मोनफैबाय जाय दा बेबायदि हिसाबै जोंबो गोदान टेक्न'लजिखौ एडप्ट खालामनानै जों बिजनेसखौ खालामनांगौ आरो जोंनि गानग्रा जोमग्राखौ दिहुनना लानांगौ होननानै आंहा फोथायनाय दङ बेनिफ्राय बे बन्द खालामनाय बेन खालामनायनि खेथ्रआव गुबुन हारिफ्रा जोंनि गेजेराव फालांगि खालामनो साग्लोबनानै दङ जोङो डाइरेक्ट बिसोरखौ फाननो मोना जोंनाव होननानै जों बाधा खालामनो हाया खोथाया जाहैबाय जोंनि गेजेराव जों बिजनेसमेन ओंखारनांगोन जोंनि गेजेराव सोरबा फेक्ट्रि खालामनो ओंखारनांगोन जोंनि गेजेराव सोरबा आखाइजों दाग्रा वेभिंफोर बानायनो मानसि ओंखारनांगोन अट'मेटिक बाहेरनि मानसिया जोंनिफ्राय गोजान जागोन जोंनि गेजेरावनो जोंनि गानग्रा जोमग्राखौ जोङो दानानै लानो हागोन गाननो जोमनो हागोन आंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ बेनिखाय जोंनि मानसिया बिजनेसाव फेक्ट्रिफोर सेटआप खालामनायाव गोसो होनांगौ अनलि दख'ना दानाय नङा बायदि बायला दङ गोबां बिजनेस दा बेफोरखौ खालामनो हायोब्ला जोङो बिजनेस फारसेबो आवगायगोन होननानै आंहा फोथायनाय दङ